फिन सासे हाबा जाखानाय बर' आइजोआ आलाय सिलाय जाना दं। थांनाय दान मोननैसो सिगाङावनो हेलबिना दैमारि मुंनि सासे आइजोआ तामिलनाडुआव हाबा मावनो थांनाया फैफिननो हायाखै। फिसाया बेखौ लानानै गोबां दुखुनांथाव आरो गोजोन गैयै थासारियाव दं। जाथाया माबोरै जामारनाय फै नोंथांमोना खोनासं। जाथायानो जादों बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय 1 नं मिलनपुर गामिनि प्रदीप बसुमतारीनि बिसि हेलबिना दैमारिनि। हेलबिना दैमारिया सानै उन्दै फिसाफोरबो दं। मिथिहोनाय बादिब्ला थांनाय दान मोननैसो सिगां हेलबिना दैमारिया गावनि फिसाय आरो नखरखौ गारनानै तामिलनाडुनि मोनसे कम्पानियाव हाबा मावनो थांदोंमोन। बेनि उनाव फिसाय प्रदीप बसुमतारीया हेलबिना दैमारिखौ लायफिनदोंमोनब्लाबो कम्पानिनि बिगोमाया हेलबिना दैमारिखौ हगार हराखैमोन। बेबायदिनो लायफिननो थांबाय थानायाव माखासे खेब बुनानैबो हरजादों होनना फिसाय प्रदीप बसुमतारीया फोरमायदों। बेनि उनाव दा कम्पानिनि बिगोमाया हेलबिना दैमारिखौ हगार हरनानै तामिलनाडुआवनो आरोबाव सासे सुबुङा हेलबिना दैमारिखौ लानानै दोनहैबावबाय। बे खेबावबो फिसाय प्रदीप बसुमतारीया थांनानै लेंहैफिनदोंमोनब्लाबो हगार हरजायैखौ मिथिहोदों। बेबायदिनो लेंहरफिनब्लाबो रायहरजानायखौसो मिथिहोदों फिसाया। फिसाय आरो फिसा सानैया दा न'आवनो मेगनाव मोदै लानानै आलाय सिलाय जानानै दं। फिसाय प्रदीप बसुमतारीया बे समावबो खौरांगिरिनि गेजेरजों फिन हेलबिना दैमारिखौ फैफिननो थाखाय खावलायहरबावदों आरो बेनि सायाव सोरनिबा मदद मोनगोनखौबो मिजिंथिनानै दं। जाथायनि सायावनो आबुङै सुलाद लानो थाखाय 7418273173 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन। खुलुमबाय। आंनि हिन्जावा सासे हिन्जावा लाना फैदों रनजिला होननाया। आङो बेखौ नागिरै मोनबाय। मोनसे रेस्टुरेन्टआव दङ। बे रेस्टुरेन्टनिफ्राय लायनो थांबा मालिकआ बुना हरनायावहाय खनसे मालिकआ बे हिन्जावखौ थिनहरनानै दा मेडामा लाखिनानै दोनदों। लायनो थांबाबो बुनानै हरो आरो। ओमफ्राय दा बेखौहाय आंनो नांगौ। दा मेडामा स्टप खालामनानै दोनदों। मानि थाखाय बे स्टप खालामनानै दोनदों आं बेखौ बुजिनानै मोनाखै। दा जायगा थायगा जेबो खोन्थाया। जि जायगायाव दंमोन बे जायगानिफ्राय आं लायनो थांदोंमोन। लायनो थांनायाव आंनो हराखै। लायनो थांनायाव हरैनि थाखाय आं जबरजन खालामनायाव बे मालिकआ आंखौ बुनानै हरदों आरो। बेनो आरो। फै बयबो फै। जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोङाव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाब गोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।